Kalau begitu, cia. Pasta bazar iftar. Mana sama-sama. Bekau nonsara. Angkau bidik kacau nanai sibina dagu. Manis morni takai gezanau isi jumsa. Siapa sih orang orang sudah di pegangan kerja. Siapa sana? Ah, siap. Dia wangi satu bulu kuning kaya. Orang sonsani takai. Kontak purbo hodong biru bihidin. Hai go sai phoi honnanai. Jangan बर' हारिखौ मोजाङै खौसेयाव दोनफैदो आरो खौसेयाव लाबोदो खाम सिफुं जथा सेरजा लानानै अराव गानानै ब्रह्मायाव गानानै खनिखाया मोसादों हिरा खफर गासिबो मोसादों संसारनि जानानै आं फैदों फिसाफोर संसारनि जानानै फैदों सोरबा सोरबा फिसाफोरा हराव हौवा हिनजाव गोबालायनानै थागोन सोरबा फिसाफोरा गोथारै थागोन नाथाय बेनिखायनो आं बुंदों आंखौ एसे फारागाव दोन फारागाव दोनलाय फिसाफोर बयबो खाथियाव जाय फिसाफोरा बै आंखौ गंगानिफ्राय लाबोदों गोथारै दोननो रोङाबा साबधान नोंसिनि न'खरा जाबाय बे जिउआव मोनसे बारहुंखा बायदि जानानै आं गंगाजों फैबाय जाय सुबुं फिसाफोरा गोथारै फैगोन रोजा रोजानि बोर मोनगोन रोजा रोजा साबायखर आं होगोन फिसाफोर दिनै खनिखाया बेयाव फुजा होदों आं बेनिखायनो बेयाव मोनफैबाय बेखौ खनिखानो लाना संसारनि जानानै बेयावनो गासिबो मनुष्यफोर मोजां गाज्रि मानसिनि जिउआव मनुष्यफोरनि जिउआव फोथायनाया जोबोद बेनिखायनो बेयाव जाय थि नुग्रोनाय दुखुथिया फिसाया खुगा मुथुनानै सिहै थानांगौमोन बेयाव गावनो मोनगौमोन मोनगौथ' आरो लखना लखन रोङासैथ' आरो जाय नुग्रोनाय फिसाया खालामनांगौमोन नांगौमोनथ' आरो रोङासैथ' आरो मा मोनदों मा दं बेफार खाफार खालामनानै फिसाया जायो नोंगो खस्थ' मोननानै नालाय बिसोर गामजाया बबे आं बारा गोबाव सम नेनो हाया दै लाबबाय आंनाव मा सोंनो फिसा मा दाबो मोनजोबो दानजायालाय औ बेखौ मोननो नागिरा न'खरखौ Indur malam oh iya ibu
Deuliफ्रा मावना थानांगौमोन नालाय बोरालाय दौरिया एसेसो सान्द्रि गोथारनांगौमोन ओमफ्राय गावनो माबाबाय नालाय ओइलाय दङ दे माथो रावबो माबायानो गैया गैयाथ' आरो अकस्मातसो माबानाय नालाय सोरखारनि दौरि माबा माबि ओइलाय दौरि सासेल'सो दा इबायदि मोसाबना अकस्मात सान्द्रि गोथार आलारि बाथि माबानो ओइ सान्द्रि माबा बिदोरखौ दौरिफ्रानो गैया दा बिकिलानिफ्राय लाना फैदों आं मोननैसो बिगार माबा गोजा बिगार लानानै बिगार होना खल' बिया गोजा नाङानो खालि गोथाराव आजावनानै माबार लानानै फै आं बारा गोबाव सम लाया आंखौ सोनोबा नोंसोर लाखिनोब्ला आंखौ माबार बिथोरावसो नोंहाबो बेयाव थालांगोन नोंसोरनि बे मन्दिराव बुद्धा सत्ता थालांगोन आं कलिकाजों थांफागोन माबार